जे एचएस नि आनजाद बेयो बड'लेण्ड स्टार एकाडेमि हिसाबै बेनो गिबि बेच देग्लायनो गिबि खेबनि थाखाय हायार सेकेन्डारि जे फाइनाल एग्जाम दा बेखौ बड'लेण्ड स्टार एकाडेमिया होदोंमोन आरो बे गिबि खेबनि जे फाइनाल हायार सेकेन्डारि जे एग्जाम बे एग्जामाव जोङो जोबोद मोजांथारै जाफुंसारनो हादों। दा बेयावहाय जोङो रिजाल्ट हिसाबै नायोब्ला जोंनि गेजेरावहाय जे फरायसाफोर मोनथाम स्ट्रिमजों गासै 97 स्टुडेन्टसफोरा एग्जाम एपियार खालामदोंमोन। दा बेनि गेजेरावहाय फार्स्ट डिभिजनखौ मोननो हादों। ओभारअल स्ट्रिमखौ नायोब्ला मोनथामबो स्ट्रिमखौ नायोब्ला 50 जन स्टुडेन्ट्सआ जोंना फार्स्ट डिभिजनखौ मोननो हादों। बिनि गेजेराव सानै सेकेन्ड डिभिजनखौ मोननो हादों 40 बा 40 जन आरो थार्ड डिभिजनखौ मोननो हादों 7। दा बेनो जे बड'लेण्ड स्टार एकाडेमिनि जे गिबि बेच बा फार्स्ट गिबि एग्जाम होजेननायनि जे जे रिजाल्ट। दा बेयावहाय स्ट्रिम वाइसै नायनो थाङोब्ला जोङो टटेल जोङो आर्ट्स स्ट्रिमावहाय गासै स्ट्रिम वाइसै नायनो थाङोब्ला बेयावहाय फार्स्ट डिभिजन हिसाबै आर्ट्सआव दङ 27 आरो सेकेन्ड डिभिजन हिसाबै दङ 21 आरो सानै गथ'फोरा जे जायफोरा हस्टेलनि बायजोआव थायोमोन बिथांमोना जे गावसिनि माखासे देहायारि प्रब्लेमखौ फेसिं खालामनो गोनां जानायनि थाखाय सानै जे फरायसाफोर बिसोरो थार्ड डिभिजनाव उथ्रिसारनो हादों। साइन्स स्ट्रिमखौ नायनो थाङोब्ला जे फार्स्ट डिभिजन हिसाबै गासै 15 बा 15 स्टुडेन्टसफोरा फार्स्ट डिभिजन जादों आरो सेकेन्ड डिभिजन हिसाबै 19 जन स्टुडेन्टसफोरा सेकेन्ड डिभिजन हिसाबै उथ्रिनो हादों आरो सानै फरायसाफोरा साइन्स स्ट्रिम हिसाबैबो थार्ड डिभिजनाव उथ्रिदों। आरो कमार्स स्ट्रिमखौ नायनो थाङोब्ला ओभारअल कमार्स स्ट्रिमनिफ्राय जिहेतु जोंनि फरायसाफोरा गासै 9 बा 9 स्टुडेन्टसफोराल' जोंनाव कमार्स स्ट्रिमाव दंमोन। बेनि गेजेरावहाय 8 जन स्टुडेन्टफोरानो फार्स्ट डिभिजनखौ मोननो हादों। जोङो कमार्स स्ट्रिमखौ नायोब्ला जोङो सेकेन्ड डिभिजनबो थाङाखै आरो थार्ड डिभिजनावबो जोङो मोननो हायाखै। गासैबो फरायसाफोरा फार्स्ट डिभिजनाव जाफुंसारजोबनो हादों। जोङो देग्लाय जे प्लेस्टेसन प्रग्राम लादों। दा बेयावहाय जोङो फार्स्ट प्लेस्टेसन प्रग्राम हिसाबै जोङो टप 10 ओभारअल स्ट्रिमखौ नायनानै जोङो टप 10 स्टुडेन्टसफोरखौ जोङो प्लेस्टेसन साइटेसनजों लोगोसे खालामनाय जादों। बेजों लोगोसे फार्स्ट बेच हिसाबै गासैबो फार्स्ट डिभिजन हल्डार्सफोरखौ गासैबो 50 जन स्टुडेन्टसफोरखौ लेंहरनानै जोङो प्लेस्टेसनखौ होनाय जादों आरो बेनि गेजेरावनो टप 10 स्टुडेन्टसफोरखौल' जोङो साइटेसनखौ होनाय जादों आरो फैबाय थानाय समाव उननि बोसोरफोरावबो जोङो बोसोरफ्रोमबो जे टप 10 स्टुडेन्टसफोरखौ जोङो प्लेस्टेसन खालामनायनि जे टारगेट बा मिजिं बेखौ लानाय जादों। जोङो जे बुंनो थाङोब्ला जे क्लास 11नि एडमिसन बियो जोङो जोब्बायखौनो होननांगोन। नाथायबा मोननैसो स्ट्रिमावहाय फिसा फिसा जे बेबायदि सिट केपासिटिया दंबावो। जेरै साइन्सआवहाय 9निफ्राय लानानै 9सिम बेबायदि सिट केपासिटिया दंबावो आरो आर्ट्सआवहाय बेबायदिनो 3 ना 4 बेबायदि सिट केपासिटिया दङ। आरो कमार्सआवहाय जिहेतु जोंनि जे बर' ओनसोलनि बेकग्राउन्डखौ नायोबा जे कमार्स स्ट्रिमावहाय जोंनि बर' गथ'फोरा बाराद्राय बेबायदि स्ट्रिमखौ लानानै फरायनो निगोरा। बेनि थाखाय जे कमार्स स्ट्रिमावहाय 10टा 11टासो सिटआ बेबायदि दंबावो। नाथायबा जे हस्टेलनि केपासिटि बियो ओभारअल बुंनायनि लामायावनो मोननैसोल' गार्ल्स आरो बयसनि जे हस्टेल केपासिटि सिट केपासिटि बियो दंसै। जे आद्रा थानाय जे सिट बे मोननैसो सिटआवहाय जायफोर फरायसाफोरा दिनैनि तारिखाव एडमिसन लानो होननानै बड'लेण्ड स्टार एकाडेमि एबा जोंनि कलेजावहाय स्कुलावहाय एडमिसन लानो होननानै मिजिं खालामनानै दङ, नैबे मोननैसो सिटआवहाय एडमिसनखौ लाफैनो हागोन। बड'लेण्ड स्टार एकाडेमिया मोनसे गोदान तितागुरियाव गायसनजानाय फरायसालि। बेवहाय बिथांमोना आर्ट्स साइन्स कमार्स मोनथामबो स्ट्रिमनि सोलोंथाइखौ होयो। दा बे बाराव हायार सेकेन्डारि फार्स्ट बेच ओंखारदों। जोबोद मोजां मार्क्स लानानै बिथांमोनहा पास जादों। फार्स्ट क्लास लेटार्स डिस्टिंक्सन बिदि लानानै बिथांमोनखौ दिनै बरायनाय हाबाफारि लादों। गार्जेन्सफोरबो फैदों। दा बेवहाय जोंनि खामानिया जेबो नङा, उन्दै गथ'साफोरखौ जोङो थुलुंगा होदों। फरायसाफ्रा जाहाथे मोनसे थुलुंगानाय मोननानै एप्रिसिएसननि गेजेरजों आवगायलांनो हायो। खारन जोंनि थांखिया जाहैबाय थुलुंगा होनाय। मानसिफ्रा माबा मोनसे मोजां मावब्ला जों माबा मोनसे मोजां बोसोन होनानै बा एप्रिसिएट खालामनानै थुलुंगा होनाय, बे थुलुंगा होनाय खामानिखौनो जों दिनै मावदों आरो बिथांमोनहा दिनै
माखासे लाइमोन गथ'फोर जायफ्रा लेखा गोरों मोजां मोजां क्वालिफाइड गथ'फ्रा ज' जानानै बेखौ मोनसे भारा न'आवसो जागायगासिनो दङ दा आं नुदों बेहा जथेस्थ' मोनसे ब्राइट फिउचार प्रस्पेक्ट दङ बे फरायसालिया दा बेनि थाखाय उननि समफ्राव जुदि पार्मानेन्ट मोनसे सेटआप नागिरोब्ला बिथांमोनहा आरोबाव बांसिन फरायसाफोर मोननो हागोन आरो क्वालिटि इडुकेसनखौ साबसिनै होनो हागोन होननानै आं मिजिंथियो जोंनि आसोल थांखियाथ' जाहैबाय मा सोलोंथाइजों लोगोसे केरियार जिउनि राहा बानायनाय दानानै लानाय दा जिउनि राहा दानांगौब्ला जोंनि बबे बबे सोलोंथाइफ्रा जोंनो माबा मोनसे जिउनि लामा होनो हायो बेखौ नायनानै जों फरायनो रोंनांगोन दा साधारन BA MA फरायनानैथ' जों साख्रि मोना दा बेजों लोगोसे माखासे स्किल जोंनो स्पेसिफिक स्किलफोर सोलोंनांगोन हमनानै ला दिनै क'क्राझाराव मेडिकेल कलेज दं नार्सिं कलेज दं बायदि बायला दं इन्जिनियारिं कलेज दं बेफोरावबो जोङो माखासे टेकनिशियानफोरनि गोनां जायो इभेन इन द मेडिकेल कलेज दा बेफोर कर्सफोरखौबोथ' जों फरायनो हानाय जानांगोन नाथाय जोंनि मानसिफ्रा बेवहाय खम आं नोजोर होगासिनो दं बेवहाय खम आरो इभेन मेडिकेलफ्रावबो जों दासिमबो खम इन्जिनियारिंआव बांबोगासिनो दं लासै लासै नाथाय इन्जिनियारिं बेकग्राउन्डआव एकाडेमिक लाइनजों जोंनि मानसिफ्रा एसे खम खारो माने बिटेक फरायखांबाय बेजोंनो साख्रि नागिरो वाइरेस दिनैनि थारिखआव एमटेक PhD लाखांनायनि उनावहाय जोंनि फरायसाफ्रा टिचिं लाइनाव रिसार्च लाइनाव गोबां अपसन दं बेखौ जोंनि मानसिफ्रा दासो मोनदांहांदों आरोखि स्पेसियेलि जोंनि समाजनि मानसिफ्रा आरोखि